Hello लोगोफोर वेलकम बैक टू माय चैनल गुड मॉर्निंग लोगोफोर दिनै नै आं मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों माने रेडि जाखांबाय माने थांनो ओंखारबाय स' नोंथांमोनखौ आं एसे शेयार खालामलांसै अबाव थांगोन स' हेउ बाबाया दासो ब्रास फुदों नै बाय बाबा बाय बाय थाबबो लोगो मोनगोन दे बाबा दे Gangsa लोगोफोर अखाबो हादों फ्रि फ्रिनो सासे बिनानावबो थांगोन नालाय बेनाव थांग्रोनोसै थाबायदों माने बेजों ज' थांसै माजों थांनाय जायो दाबो डिसाइड जायाखै स्कुटिजों थांनाय जायो ना लाइन गारिजों थांनाय जायो मोनसे बेना न'आ फाइनली लोगोफोर जि जायगायाव सौफैबाय नै जि जायगायाव फैनो होनना ओंखारबोदोंमोन सौफैबाय लोगोफोर माबायदिमोन दा नायदो लोगोफोर आबथाराव नायदो नै ब्लग भिडिअ खालामगासिनो एसे माबासो जानानै लाहैग्रोनोसै एसे ओंखाम उखैनाय मोनबाय नैबेयावनो फैदों नालाय आङो ओमफ्राय एसे ओंखाम उखैनायखाय माबा जानानै फैग्रोनोसै जोङो एसे टाइम लागोन नालाय फैबाय नै लोगोफोर जानानै लाग्रोनोसै जोङो बे अमा ओमफ्राय नैबे थाइगिरजों ना ओमफ्राय नै सासेया स्टार्ट खालामबायबो मालाय जाबाय जादो दे आंबो स्टार्ट खालाम जानानै लानोसै लोगोफोर जाग्रोनोसै नै लोगोफोर आंनि दिनैनि खामानियाव फैदों होननाया बेनोमोन माने आंहा बे मोनसे खालामनो थाखाय गोबाव समनिफ्रायनो खालामजानो होनबाय थादोंमोन दिनै फाइनालि कमप्लिट जाबाय फुलमोन बर' नै फुलमोन बर'आबो ब्लग बानायगासिनो दङ बिथांजों फैनानै नैबे आब'नि पार्लाराव नैबे अर्चिड बिउटि पार्लार एन्ड ट्रेनिं सेन्टार बेहाय क'क्राझाराव लकेसना सोर लाबोदों खिन्थाबायना आं फुलमोन बर'जों फैनानै फाइनालि आंना कमप्लिट जाबाय थेंक इउ स' माच आंखौ लाबोनायनि थाखाय बिदिनो नोङो गोदान भिडिअ लाबोबाय था बा बिथाङाथ' ट्रेनिंबो लागासिनो दङ आइ होप स' कमप्लिट जानोसैयानो सोरबाफोर इन्टारेस्टेड बा बेखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बा आंबो ट्रेनिं लानोसै थेंक इउ आब'आ बेनो अनारा नै बेनो आब'आ माने आंनि आइब्र' शेपखौ कमप्लिट खालामनानै होबाय थेंक इउ आब' आं आब' नोंनाव थाबैनो फैगोन कर्सखौ लानो थाखाय स' लोगोफोर आंनि भिडिअआ दिनै एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन थेंक इउ स' माच लोगोफोर स्राङावहाय माबायदि नुखो नै लोगोफोर